दा नैबे मोनसे जारिमिनारि जायगा सिगाङाव जोंहा निरन्जन ब्रह्म जोंनि आसि धोरोमनिफ्राय मोनसे फोसावनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बियायं फिसा बिथाङा मोनसे खन्थाइ आवरायलांदों। बे खन्थाइयावनो हाबनानै दङ माखासे दुखु माखासे फिलसफि आंनि गोसोआव नांदों बिथांनि खन्थाइया। जों बिदि जानो थांगासिनो दं नामा? 120 बोसोरावबो जों दिनै नैबे जायगाखौ जोङो जारिमिनारि जायगा हिसाबै जोङो इस्टाब्लिश खालामनो हायाखै बायदि आं फिल खालामदों। नाथाय जोंनि बर'नि जारिमिना बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौनि जांख्रिखांनाया नैबे बैनागुरि जायगानिफ्रायनो जागायदों। बेखौ जों रावबो नंखाय होननो हाया। दिनै आङो साबायखर बावनो लुबैदों बिथां देबेन्द्रनाथ शर्मा, जाय बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ खौरांखौ लिरजेनदोंमोन असमिया रावजों। बेखौ आसाम साहित्य सभाया फोसावदों। बिथांनि लिरनाय बिजाबखौनो जों दिनै फरायनानै गोबां बाथ्रा जों सोलोंनो हादों। बिथांनिसिम आं साबायखर बावनो लुबैदों। बिथाङा लिरनानै दोनामोनब्ला दिनै खायफा बुंगौमोन गुरुदेवा सल'निसो बाथ्रा बुंगौमोन, गुरुदेवा नंखाय साजायनायसो होननानै बुंगौमोन। बे आंनि मोन्दांथि। बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन डक्टर कामेश्वर ब्रह्म सार। बिथाङाबो गुरुदेवनि जिउ खौरांखौ लिरनानै गालांदों। बिद्यासागर नार्जारी साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गुवाहाटीनि, बर'जोंबो लिरो, असमियाजोंबो लिरो, इंराजीबो लिरो। जोंनि गेजेराव मानिक कुमार ब्रह्म आदा, बिथाङाबो रुंसारि जालांबाय। बिथाङाबो गुसुं समनि गेजेराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ खौरांखौ लिरनानै गालांदों। दा बिथां गेदेमामोननि बिजाबखौनो जोङो फरायनानै खनसाय जोंबो लिरनो सोलोंबोदों। 1994 मायथाइयाव आङो ब्रह्म धर्मआव दीक्षा लादों। गोदोनि दिनाव जोंनि आफाया बाथौ धोरोमनि सासे सिबियारिमोन। नाथाय लासै जोंनि न'खरा ब्रह्म जादों। 1992 मायथाइयाव जेब्ला आङो ब्रह्म धर्मआव दीक्षा लादों, अब्लानिफ्राय आङो गुरुदेवनि बाथ्राखौ एसे खोनाजेनदों। आंनि खोमायाव हाबदों सोरबा गुरुदेव कालीचरण ब्रह्म दङनो। खोनानाय लोगो लोगो आङो लेखा नागिरदों। लेखाखौ आङो देबेन्द्रनाथ शर्मानि बिजाब फार्स्ट बे बिजाबखौ आं मोनदों। बे बिजाबखौ आङो आखाइजों लिरख'नानै लादों सासे मानसिनिफ्राय। लिरख'नानै आङो दिनैबो फरायदों, बिदिनो फरायदों। गोबां बाथ्राखौ आं मिथिनो मोनदों। नंमारगौ, जोंनि गेजेराव सासे गुरुदेव दं आरो जाय गुरुदेवनि होलांनाय बिहोमाखौ लिरनानै दिनैसिम आं फोजोबनो हायाखै। 28 बोसोर 29 बोसोर जालांबाय। लिरब्लाबो जोबा मोनफ्रोमबो बिथिङाव ओरैबायदि लामाजोंनो दिन्थिलांदों। दिनै बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों, जाय बिथांमोनहा गुरुदेवनि जिउ खौरांखौ लिरनानै थुनलाइ महराव सोरजिनानै गालांदों। बेनि अनगायै जोंनि गेदेमाफोर जनिल कुमार ब्रह्म सार, बिथांखौ आं आदा होननानै बुङो, गोबां आर्टिकेल लिरलांदों। पर्बत जरानि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा आर्टिकेल लिरलांदों।